इरान आरो इजराइलनि दावहानि गेजेराव बबे हादरा बबे हादरजों लोगो आरो जोंनि इन्डियाया बबे हादरजों लोगो नोंथांमोननो बे भिडिअआव आङो खोन्थालांगोन। इरान आरो इजराइलनि दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। मानो होननानै बुङोब्ला इराना हरमुजखौ बन्द खालामनानै मुलुगखौनो सोमावग्लुंबाय। नाथाय दा बेफोरखौ बाद होनानै जोङो मोनथिगोन दि इरान आरो इजराइलनि गेजेरनि दावहायाव सोर बबे हादरा बबे हादरजों लोगो आरो जोंनि इन्डियाया बबे हादरजों लोगो नोंथांमोननो आङो बे भिडिअआव खोन्थालांगोन। जोङो गिबिसिनथारावनो इराननि लोगो नागिरनो थाङोब्ला आमेरिकानि जोङो दुश्मनखौ नागिरग्रोनांगोन दे। इरान आरो इजराइलनि दावहायाव दा इरानजों लोगोसे दं रासिया, चाइना आरो गोबां मुस्लिम कान्ट्रिज। नाथायबा गोबां मुस्लिम कान्ट्रिजआनो इरानजों बे दावहायाव लोगोसे जानायखौ जों नुफैयाखै। मानो होननानै बुङोब्ला बैफोर हादरफोरा आमेरिकाजों क्ल'ज सोमोन्दो दं। बेनिखायनो बैफोर हादरफोरा थोंजोङै इरानजों मदद होनो हायाखै। बैफोर कान्ट्रिफोरानो जाबाय UAE बायदि बायदि। दानिया जोङो इजराइलजों लोगोसे नायनो थाङोब्ला जों गिबिसिनथारावनो आमेरिकाखौ नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसेनो इउरप हादरमायाबो इजराइलजों लोगोसे दं। मानो होननानै बुङोब्ला इउरप हादरमाया आमेरिकानि थ्रुयैनो सालायजानाय बायदि जायो। मानोना इउरप हादरमायाव मोनसे नेट' नेसन दानाय दङ। बिसोरो ओरैबायदि खौसेथि जे खौसेथियै मोनसे हादरखौ डिस्ट्रय खालामनो हायो। एगजाम्पल हिसाबै इउक्रेन आरो रासियानि दावहाखौ जों नायब्ला नुनो मोनो। बैसोर मोननै हादरनि दावहा जानायनि गुबै जाहोनानो जाबाय इउक्रेना नेट'आव जयनिं जानो नागिरनाय। नोंथांमोनाथ' बेखौ बयबो मिथिखागौ जे नेट'आव इउक्रेना जयनिं जानाय लोगो लोगो नेट' कान्ट्रिजों डाइरेक्ट रासियाया बर्डार थागोन। अब्ला रासियाया गोबां गिनांगौ बिथिं फैगोन। मानो होननानै बुङोब्ला नेट'नि मोनसे आर्टिकोलाव ओरैबायदि लिरनाय दं, जुदि नेट' हादरनि मोनसे हादरखौ गाग्लोबबा गासिबो नेट' कान्ट्रिजआ बै हादरखौ लोगो नांनानै गाग्लोबगोन। बिनि थाखायनो जे रासियाया इउक्रेनखौ नेट'आव जयनिं जानो होआ। दा बिनि थाखायनो 4 बोसोर बारलांबाय दावहा जानाया, थेवब्लाबो दाबोनो दावहाया जोबाखै। दा बिनि गेजेरावनो नै जालायबाय इजराइल आरो इराननि दावहा। दा नोंथांमोनहा मिथिबाय बबे हादरा बबे हादरजों लोगो। नाथाय जोंनि इन्डियाया बबे हादरजों लोगो बेखौसो नोंथांमोना सोंथि सोंखांबाय थादोंना। इन्डिया हादरा दा मोनफ्रोमबो हादरजों मानि फ्रेन्डशिप, अबेबा मोनसे हादरजोंल' थोंजोङै लोगो नङा। इराना मानि थाखाय जोंनो इम्परटेन्ट? जोङो नुनो मोनोदि जे इन्डियाहा इरानाव मोनसे जोबोद गिदिर जाहाज स्टेसन दं जायखौ जाबाहार पर्ट होनो, जायनि थ्रुयै इन्डियानि 50% पेट्रल डिजेल बे लामाजोंनो इन्डियासिम फैयो। जोंनो बै जाबाहार पर्टखौ जोबोद गोनांथार। मानो होननानै बुङोब्ला पाकिस्ताना गावसिनि हाखौ थोंजोङै जोंनि थाखाय हगारनानै होआ, बिजनेसनि थाखाय। बिनि थाखायनो पाकिस्तानखौ बायपास खालामनानै डाइरेक्ट जों इराननि गेजेरजों जोंनि मालफोरखौ मिडिल इस्टसिम हरनो हायो आरो मिडिल इस्टनि माल मुवा बेसादफोरखौ जोंनि इन्डियासिम लाबोनो हायो। बिनि थाखायनो इराना जोबोद गोनांथार जोंनि थाखाय। दा जोंहा इन्डियाया बिनि थाखायनो इरानजों गोथौ सोमोन्दो दं। नाथाय जोंहा इजराइलजोंबो मोनसे गोथौ सोमोन्दो दं। इजराइला मोनसे फिसा कान्ट्रि, नाथाय जों मिथिखागौ बिथांमोना डिफेन्स टेक्न'लजियाव जोबोद डेभेलप। बिथांमोना जोंनो गोबां डिफेन्स टेक्न'लजि शेयार खालामो आरो गोबां ड्रन बायदि बायदि हरो। दा बिनि थाखायनो इजराइलाबो इन्डियानि थाखाय जोबोद गोनांथार। आरो मोनसे गुबै बाथ्राया जाहैबाय जे इजराइला जेरै मुस्लिम कान्ट्रिफोरजों बेंनानै थाजानाय, थिग बेबायदिनो जोंनि इन्डियाबो सेम सिटुएसनाव गोग्लैयो। जाउनाव माब्ला दावहा जालांगोन बेखौ जेबो मिथिया। बेनिखायनो जोंनि इन्डियाया गोबां ड्रन बायदि बायदि जेरै एयार डिफेन्स बायदि बायदि लानानै फैयो। दा मोननैबो हादरा जोंनि थाखाय इम्परटेन्ट। बेनिखायनो इन्डियाया निउट्रेलाव थानानै दा खामानिखौ मावगासिनो दं। इरान आरो इजराइलनि दावहाखौ माब्ला फोजोबनो हागोन बेखौल' इन्डियाया माने सावरायगासिनो दं मोननैबो हादरजों। भिडिअआ बारा गोलावद्राय जागोन। दा नोंथांमोनहा मिथिनो हाबाय इन्डियाया दा निउट्रेलाव दं होननानै। बै दावहानि गुबै जाहोनखौ नोंथांमोना मिथिनो लुगैदोंब्ला कमेन्टआव खोन्थाहर। बै दावहानि गुबै जाहोना मामोन बेखौ आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव खोन्थागोन। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो, गोजोन्थों।